खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय थामथि बर' गोरोबथानि फिथाइ, भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव नैथि T20 खेलनि फिथाइ, थामथि गोरोबथाखौ लाना रोजा रोजा बर' सुबुंफोरा गोबां रंजानाय फालिदों, गिबि नेशनेल फेडारेशन कापआव आसाम हादरसानि देरहासारनाय, सानजारि नोगोराव भिक्ट'रि सेरेमनिनि फालिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 27 जानुवारिया गासै बर' हारिनि थाखायनो मोनसे जारिमिनारि सान जानानै थाबाय। दिनैनि गोथार सानावनो दुलाराय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोननि खौरां जानानै फैबाय। 50 बोसोरनिफ्रायबो बांसिन सोमावसारनायनि उनाव बर'फोरा थामथि खेबनि थाखाय मोनसे गोरोबथा जाबाय, जायनि गेजेरजों बर'फोरनि हांमा हांसाफोरा आबुं जागोन बेखौ गासै बर' रायजो राजायानो मिजिं खालामदों। नाथाय बे गोरोबथायाव बर' हारिनि थाखाय मा मुलाम्फा जागोन बेखौ बावैसो समनि गेजेरावनो मिथिनो मोनगोन। 22 जानुवारि खालारखालि भारतआ निउजिलेन्डनि हेंथायै भारतआ 7 उइकेटआव देरहासार जायो। गिबियाव निउजिलेन्डआ 20 अभाराव 5 उइकेट जाना 132 रान खालामो। फारसेथिं भारतआ 17 अभाराव 3 उइकेट जाना 135 रान खालामना 7 उइकेटआव देरहासार जायो। 27 जानुवारि खालारखालि बर'नि गोरोबथाखौ लाना रोजा रोजा बर' फिसाफोरा गोबां रंजाखांनाय जादों। आसामनि दाब दाब जायगानि मावखुलि बायदियाव गोबां रंजाखांनाय जादों। रोजा रोजा बर' फिसाफोरा गोबां समनि सिगांनिफ्रायनो बर'नि जेंनाखौ लाना सुस्रांनो नाजानायाव जाफुंसारनायनि थाखाय गोबां मावखुलिफोराव रंजानाय जायो। 24 जानुवारि खालारखालि उत्तर प्रदेशनि आलिगढ़आव 21 बोसोरनि नेशनेल फेडारेशन कापआव आसामनि हानजाया देरहासार जायो। गाहायै बे खेला 20 जानुवारिनिफ्राय जागायना 24 जानुवारियाव फाइनेलसिम सौहैयो। बे फाइनेल खेलाव आसामआ गवानि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। बे खेलाव आसामआ 5 आरो 3 गलाव देरहासार जायो। मख'नो गोनांदि बे खेलनि हानजायाव सानजारि नोगोरनिफ्राय 3 गेलेगिरिया बिशाल रामसियारि, जीवन सरगियारि आरो बुद्धेश्वर सरगियारि बिथांमोना बाहागो लायो। 28 जानुवारि खालारखालि सानजारि नोगोरनि एसबि बोdo गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव भिक्ट'रि सेरेमनि फालिनाय जायो। गाहायै बे सेरेमनिया गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर'नि जेंनाखौ लाना भारत सोरखारा गोबां सोमावसारगिरि बिथांमोनजों सावरायनाय मोजाङै जाना थांबाय। बे सेरेमनियाव रायजो सभानि MP बिथां बिश्वजित दैमारी बिथाङा बाहागो लादोंमोन। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।